जोबथा फाइनाल गेलेनायाव कसपारा एफसीखौ बालिसिटा एफसीआ 8 गलाव फेजेनना चेम्पियन जायो। उदालगुरि जिल्ला आम्बागाव दखरा एफसु आरो आम्बागाव क्लाबनि बानजायनायाव जिसेथि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायनाया मैया थुंगेबाय। जोबथा जोलुर बादायनायनि हाबाफारि बादियै गोजोन खौसेथि सान्थिनि थाखाय बिलुन आरो फारौ बिरहोनाय, बिजाब बेखेवनाय, मोसानाय, मेथाइ खननाय बायदिखौ लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ जोलुर जोनानै बेखेवनानै होनाय जोबथा बादायलायनायाव कसपारा एफसी आरो बालिसिटा एफसीआ गेलेयो। हाबाफारियाव आलासि महरै बारग' मन्त्रि रिहन दैमारि, बिटिआरनि इएम दावबायसा बर', उदालगुरि जिल्ला एफसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि, फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारि, फावखुंग्रि संगिना आरो हरिसिंगा बियाबनि एमसिएलए सन्जय सरगयारिजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि दैदेनगिरि आरो गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लायो। जोबथा बादायलायनायाव कसपारा एफसीआ 0 आरो बालिसिटा एफसीआ 8 गल सोयो। थामहिनबा बालिसिटा एफसीआ कसपारा एफसीखौ 8 गलाव फेजेननानै चेम्पियन जायो। आं जोबोद गोजोननाय फोरमायग्रोगोन जोंनि आम्बागाव हालामनि साफ्रोमबो रायजो राजा, गुबुन राजखान्थिगिरिनि दैदेनगिरि आरो जोंनि मोजां हास्थायगिरि बिथांमोननिसिम आङो गिबियावनो साबायखर बावदों। मानो होनब्ला जोङो जिसेथि बे बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां फुटबल बादायलायनायखौ जोङो 20 सेप्तेम्बराव जागायनानै 27 सेप्तेम्बर थामहिनबा दिनै जोङो मोजाङै बेखौ फोजोबस्रांनो हाबाय बा फोजोबलांनो हाबाय। बेनि थाखाय जोङो ओनसोलनि गुबुन सेक्सननि रायजो राजा दैदेनगिरि आरो वेलविजार बिथांमोनखौ जोङो नैबे बुब्लियाव साबायखर बावनांगोन। जों रांखान्थि बिथिङाव जोबोद गोग्लैसोनानै थानाय मोनसे फिसा दखरा एफसु, दा बावहाय बिथांमोननि अनसायनाय मदद हेफाजाबनि गेजेरजों जोङो जोंनि नोजोराव बा जोंनि मोन्दांथियाव जथेस्थ'खिनि साबना हामनायै जालांबाय होननानै जोङो गावखौनो साननानै लादों, फोथायनानै लादों आरो बेनिखायनो आङो बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ आङो साबायखर बावगोन। आरो जाय टीम बिथांमोना जोंनि खावलायनायखौ सन्मान होनानै गुबुन जायगानिफ्राय बिथांमोना मोन 16 टीम बाहागो लाफैनानै जि खुंगा 17थि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां फुटबल बादायलायनायनि जि प्रग्राम बेखौ साक्सेस खालामबाय। बेनि थाखाय आं बिथांमोन मोन 16 टीमनि कच, केप्टेन, मेनेजार आं बिथांमोननिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावगोन। आচ্ছা, जोबथा बादायलायनायाव गाहाय आलासि महरजों लोगोसे गोबां जर'खा आलासि बिथांमोननिसिम मा बुङो? आं बे बुब्लियाव जोबोद साबायखर बावगोन। जोंहा नैबे जागायजेननायखौ लानानै जोबथा नैबे बुब्लिसिम जोङो गुबुन सेक्सननि आलासि बिथांमोनखौ जोङो खावलायदोंमोन। बेबायदियै जोङो जागायजेननायाव मोननो हादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि आनन्द दैमारि बिथां आरो बिथांजों लोगोसे जिल्ला एफसुनि गुबुन दैदेनगिरि बिथांमोनखौ। आरो बेबायदिनो फैयै जोंहा नैबे जोबथा बुब्लि थामहिनबा फाइनाल गेमावहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सार दिपेन बर' बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै जों मोननो हादों। बेजों लोगोसे बिटिसिनि इएम दावबायसा बर' सार बिथांजों लोगोसे जोङो गुबुन राजखान्थिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो बे गोथार बुब्लियाव मोननो हादों। आरो बेनि थाखायनो जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोननिसिम जोङो खुलुमनाय सिबिनायजों लोगोसे जोंनिफ्राय गोजोननायखौ जों बिथांमोननिसिम बावहरदों, जाहाथे इयुनावबो बिथांमोना जोंनि खावलायनाय बायदि बेबायदि जोंनि उननि हाबाफारियाव बाहागो लानाय जोंखौ आरोबाव हारिनि ओनसोलनि जोंखौ खामानि मावनायाव थुलुंगा आरो एनकारेज होयो। बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम फैगोन बोसोराव जों साननानै लादों बेनिख्रुइ साबसिन हामसिन जोङो ओनसोलनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनायजों लोगोसे दखरा एफसुनि सिङाव थानाय मुंख्लंफोरखौ जोङो जुगामियै गोसोखांबाय थानो हानाय बायदि जों बेनिख्रुइ साबना हामना आरोबाव जोङो 12थि जि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां फुटबल बादायलायनाय बेखौ जोङो खालामगोन होननानै जों थांखि लानानै दं। थेंक इउ। साबायखर।